खालि सोरांबानो खारनाय मानो हाबा जाखो मानो खारखो मा गोसो जानानै गथ' सानै साथाम जोनोम होखो हाबाब बिसोरखौ मा खालायनांसिगौ मिथिबाय एकदम आरामारा बुयैनो खुनुरुखुमल' जिउ थानाय खालायनांगौ बिसोरखौ मिथिबाय माने जेसेनो निउस चेनेलाव होलाबायदों जेसेनो मबाइलफ्राव होलाबायदों जेसेनो अबावबा हरलाबायदों एकदम बादिसो नांदों बादि मिथिबायना बिसोर बादिसो नांदों सोरनि न'खरा एसे एनै दावराव दावसि जाया सोरनि न'खरा एसे एनै बायदिसिना थाखा फैसानि प्रब्लेम जाया बेफोरखौ सहायनो हायाबा मानो हाबा जानाय मानो गथ' जोनोम होनायमोन आं हाबा जाया होननानै थाबानोथ' जायोमोन ना मानो हाबा जानाय खमसे खम गाव गावनो साननो हायो गाव गावनो बुजिनो हायो हाबाखौ जानो लुबैनानैल' जाजाया जानोबो रोंनांगोन ना गथ' सानै खांबाय सासे खांबाय खारबाय गथ' सानै खांबाय सासे खांबाय खारबाय हा बेफोर मा बेलाय एथ' लासिं सिं जोंनि नैबे बर'आव बांसिन सोरांबानो अबेबा निउसाव नुनाय सोरांबानो बै निउसाव नुनाय अबेबा मबाइलाव नुनाय मा बेलाय बाब्रे आजां उन्दैसा गथ'फ्रा गाबबाय आजां खुद्रिसारबाय बिमा नांगौ बिफा नांगौ हा माबायदि गोसो माबायदि देहा माबायदि एनारजि नोंसिनाव बिदिखौ नायनानै थानो हालायनाय मा बेलाय दोखो बुनांगौ आंनिबाथ' खुनु नायनो नाङा खुनुरुखुम जिउल' बासायनाय बेफोरबायदि मानसिखौ बिसोर जुनादसोखा बिसोरनाव सानोबो रोंनाय नंखाया खानाय सिननानै माबा खालायनानैलाय मा जानो मा लाब दं खानाय सिननानैलाय खानाय सिननायखौ नै गाबोन दिनैनो रज'फिनगोन बे साननैनि उनावनो सानसेल'सो निउसाव भाइरेल जागोन फेसबुकनो इउटुबनो साननैल'सो थागोन साननैल' बे भाइरेला खानाय सिननायनि भाइरेला थैस आजां गाजां आसरित बाब्रे बाब थ' लासिं सिं जोंनि बर'आवनो बांसिनलै जोंनि बर'आवनो नुबाय थायो बांसिन बाब गाबोन सानै खारनाय मालाबा सासे खारनाय नै दिनै खारलायबाय गाबोन खारलायबाय समनि खारलायबाय खालि बेबायदिनो खालि खारनायल' बाब्रे बाब